लोगोफोरनिफ्राय हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो लोगोफोर नोंसोरखौ आंनि गोदान भिडिअआव फिन खेबसे बरायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनगोन ओमफ्राय लोगोफोर नै आंजों दङ आंनि बिजावजालि एस ब्रह्म एस ब्रह्म लोगोफोर आंहाबो इउटुब चेनेल दं लोगोफोर एस ब्रह्म आंनि इउटुब चेनेलनि नामा नोंथांमोना थांनानै नायहैबानो नुगोन ओमफ्राय नै दिनैहायनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर जोङो दा पानिपुरि चेलेन्ज लाबोनो नागिरदों आरोना ओमफ्राय नै बियो आरो परथाबो दङ ओमफ्राय नै टाइमानो थांगुलाय लांबाय खोमा 24 जाबाय 29 आव जागोन 29 आलु बाथोननि बिदिबा लोगोफोर स्टार्टिं खालामनोसै भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो दे 1 2 3 पालिस मिना खोन्था जाय जेनो माने ओइ आं दैखौसो सोग्रायदोंमोन नायलांबाय था लोगोफोर पानिशमेन्टखौ मा होयो नायलांदो मोनसे थुगा थुगा खमायदो नामा गथ' दं नालाय खासिहाय सनाफोर मान गावखो जोथां जेथोसदां आलु sadar 5 मिनिटनि गेजेराव जाजोबनांगोन dia माथो मोनबिस दङ naikra जादो जिउ नों नायग्रा जादो टाइमा खैथा जाखो enggak mana hah bukan lagi bukan saya Ani sini mana iya sini nोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर नायजोबदो लोगोफोर ससे-ससेल' नायनानै थानाङा你别笑आं पानिशमेन्ट लानो गोसो गैया लोगोफोर आंथ' देरहाखागोन yes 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 Halo dah. Xem terus ya lu. Video tadi. let's go yes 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 Đây là dấu thêm thằng bé. Xin chết. Xin này là ngon.
Chuẩn vậy. Đây mà ra vậy luôn hả? Em chỉ đèn ra vậy, ba mình dùng ra vậy. Thầy ấy ăn để hả vậy? Ăn để hả vậy đi cái bờ. Đi dền vậy à bố á? Yes, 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 yes. Yes. Mà ăn luôn sao? Alu ko ba hak ka na nga? Susti Allah zubai nih. Ekdom. Mar alu ko salah keper. Alu geran ke sedegna hade biau batenaw alu batenaw na. Kita sar alu ko sajade. Ya alu sih na apa? Aku bang dia habai, awazen bai. Mak panis ni na doi kai si sunat. Ban nà ơi, nà bà năng ngẩn, phi đinh năng ngẩn, chất phi đinh năng ngẩn. Oh, cười cái ba người lái. Đây kìa với xe hấp rồi. Đưa ra dùng ta lại. Đây à? Cười này đi. Ăn hả? Ăn đẹp Pani habai phi cho mình bơi. Mình bơi ra này hả sơ? À bố zen bai đã. Biar palis min kau mensigan. Phu đi cùng bơi ra này hả sơ? Ini prema, isi yang babam nang kena ma. Sagan deh. Isi straight hai feeding na siang bike. Yes, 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 yes. Tu dah biji babla. Yes. Hai deh, nen le na. Ro lega per mense kata, ang nawe YouTube channel. Ang nawe YouTube channel dong lega per. Ang YouTube channel ni namanya S Bromho. Neng thang mana ang nyawa thang nani na hebat nesa bayi lega per deh. Đâu đây, nấu mình cứ làm thằng bộ. Lega per, nơi abawa zen bayi na layang kau biar bam nani pur pitching nang sigan. Dos bat phi đinh năng ngẩn. Hay na hay na. Đang nào đấy mà đấy, sao là đây, đang nào đây? Đây. Ơi, bữa đi bán được bữa. Bà ơi, ơi. Bà ơi, ơi. Lega per, nơi abawa kau dah banang sigan, ma banang sigan, bam nani pur pitching nang Kan sigan. kada na thôi. Oh, deh. Ma bro. Ishor Bhagavan. Ay, kaysa ni. Ay, saray. Dia lagi lại aiขึ้นมานั่งเงินนึงเกียร์ดีนะเดี๋ยว Ay, tingin ba tayo si Kang? Pit lah, dia ke pit lah. Yes, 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 yes. Yes. Kem nơi khi đi thẳng ngang rồi là cái phần kem đi ra bãi. Kem đi ra bãi. Ăn không khẩu ơi. Nơi yang feeding này. Ya. Ang galing pala.
नुबाय शर्ट भगबान जोंहा दा सानैबो गथ' गोनां नालाय ओंखायनो सिनिया खायसेया जाखागोन सिखांनानै माबाबाथाय बोरैबा मोनो आरो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर आरो बयबो हेफाजाब होलांबाय था बिदिनो लोगोफोर दा जोंना पालिसमेन्टआ कमप्लिट जाबाय आंखौबो फिदिंबायो ओमफ्राय आंबो दसबार फिदिंदों ओमफ्राय लोगोफोर बयबो भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोफोर गथ' गोनांना नै बेसेबा दिगदार जायो आंनिनो बिजावजालि आरोना लोगोफोर दहायबो बुंखांखाबाय आङो बिदिनो जोङो इन्टारेस्ट भिडिअ लाबोगोन नोंथांमोननि सेराव आब'नि भिडिअआवबो आंखौ लोगो नुबाय थागोन ओमफ्राय बिनि चेनेलावबो दङ आङो आंनि चेनेलावबो थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय लोगोफोर आंनि चेनेलनि नामा एस ब्रह्म लोगोफोर नोंथांमोना बयबो बिनिफोराबो आंनावबो फैबानो जाबाय बिखौ जाय मोजां मोनो आंनावबो फै आंनियाबो बिनाव थां होनलाय बयबो अनसायलांबाय थादो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर भिडिअखौ दिनै बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय